fui deh. Makan deh. Acar berada, aku balik dia ke sini rapor. Oh, ini lu bersila berada kan? Oh, nomor kedua. Oh, sila berada. Apa gorong? Ini gale, nuya lah. Mana? Dan sofi bina. Sofi ada macam, mungkin boleh thabai ada. Biwa, tinggal sila berde, lembut sih. Apa boleh dengan dia? Boleh. Lu butuh berai thang deh. Biasanya sih kebuka ke? Thabai. Nubungnya asal thabai nane. Sinde. Dinfraबो गाज्रि हा माने साबो गोबाव थानांगौ बिलाय मा थाब खालामनो जायोना बहा थांनो नागिरदों गामि मंगलबारनि मिथिं दंनोलै बे मिथिं एसे थांना फैनो र' थाब फै नै फैगासिनो दं जाजाबो थाब फैयासै बिहाबो ओंखारलांबाय आदा माथो मा खालामदों बेवहायलाय जोंना ओरैनो जिरायनानै दं आदा मैया समाव मोनफैयामोनब्ला बेफोरलाय आरो बावदो दे बेफोरखौ हा बहाथो थांनायदोंमोन जारौआलाय एसे गामिथिं ओंखारलांनि र' आदा दे होमबालाय जारौ रथलाय मा आदा जारौनि मुङा मामोनलाय आंनि मुङा समायना आदा ओमफ्राय नोंना आंनि मुङा सोरां ओमफ्राय बियो आंनि लोगो सोमखोर हाय नोंनि नाम्बारखौ होलांनो हागोन नामा जारौ मानो होनो हाया जानो दे होमबालाय आदा मोना थाथ'लायदो
daklai normal manja. Hah? Begitu daklai normal. Salah sekali nak. Nunggu orang daklai normal lalu nunggu. Nunggu beta cuma tu normal lalu. Nunggu ini nang ambil usia cuma itu jauh. Hak kalau beta normal lalu. Daklai. Nunggu lagi gerak. Nunggu. Kau. Ada ya ram ada. Wadah ngobra. Ha मा जाखो सोमखोर आदै? Ada. Saya serang dulu di dalam lambai duduk pra. दा मा खालामबावनांगौ देस'? बिफा Mana? Serang siapa? Masa masa undala. Ada ya ram ada. Ini senang serang tu lah apa ini. Okay, boss. Yes. 1, 2, 3.
नोंसोर बे सैमाखौ मोजाङै डिउटि खालाम। जागोन बस। Salah seiman, जोंनि मानसिखौ बुथारजोब्बाय। नोंनि मानसिफोरा गासिबो आखल गोनां गैया। मानोना हेलौ, बहा दं? आंना गामियावनो दं। माबा खोनादों माथो। औ। मा जादों खोन्थानो हागोन नामा? गाबोन खोन्थासिगोन दे। औ दे। सोरां, नों जोंनि मोजां मोनलायनायखौ नोंनि न'खराव फोरमायना लादोंना लायाखै? ओहो, लायाखै। मानो? नोंनि बै हरखाब मोजां मोननाया आंनि जिउखौ आसखान्दा खालामाथ'। बिब्दि दाबुं सोरां, आंनि बै हरखाब मोजां मोनलायनाया अरायबो नोंजोंनो थाबाय थागोन सोरां।